आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना लाग्लायबाय हरदांसां चेनेलाव भिडिअयाबो गोबावसैलाय दिनै बेखौनो शेयार खालामसै आरोना आं दुब्लियाव फैदों आरोना ओमफ्राय मैयानि भिडिअ जिखुनु बल खेलायाव जानाय मोसानाय एसे शेयार खालामनि नोंसोरजों नायनानै भिडिअखौ कमेन्ट खालामना होबाव दे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना प्लिज गोदानै हाबदोंबा आंनि चेनेलाव अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदों आरोना जेबो थाङा आरोना साबस्क्राइब खालामनायाव खालि थुनांगौल' आरोना बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामना होबाव दे मैयानि भिडिअ मोसानायखौ होदों आरोना दिनै ट्रेक्टर होनो नागिरदों मैया बल खेला दंमोन बल खेला नागिरनाया अखा हाथै जानानै नायनो मोनाखै आरोना ओमफ्राय मैयानि माखासे मानसिनिफ्राय एसे भिडिअखौ कालेक्सन खालामदोंमोन आङो अखा हानायनि ओमफ्राय दा नोंथांमोना बेखौ नायलांनो हागोन आरोना आं नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनि ओमफ्राय आं दा दुब्लियाव थांना फैगोन आरो बिथिं दुब्लिया ट्रेक्टर होनो नागिरदों आरो जोंहा दा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामना होबाव दे बाख्नायनांगोन आरोना बिसोरखौ अखा हाबाबो मोसानायखौ नोंथांमोना मा बुङो बेनि गेजेराव बुंहरबानो जाबाय गोसो गुदुं मोसागिरिफोरखौ आरोना खालि होखादोंमोन ना बल खेलानि भिडिअ अपेनिं जानाय दा बेनि मैया फाइनालमोन आरोना बेखौनो आं नोंसिनि शेयार खालामनि ओमफ्राय आं थांनो मोनाखै आरोना अखा हाथेनानै आं लास्टआवसो थांदों आरोना हाफ टिफिन जाबायमोन आरोना आं थांबा एबा मोसानायफ्राबो जोबजोब्बायमोन आरोना उन्दैफोरनियाबो गेमा जोब्बायमोन आरोना गिदिरफोरनिल'सैमोन दा बेखौनो देखायनो आं ससे जोबाखै दाबो सान्दुङा दुंनाय दायो एवखांबाय ओरै लं आरोना ओरै लं एवखांबाय थांसै दा न' जाला सान्दुङाथ' देन्जार गोसाखा फाग्ला बायदि जोबजासे नायदोंबा थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरोना दा थांसै न'आव फुरा गोसाखा सान्दुङा आयौ अखाबा अखा बाराद्राय जायो